मेथाइखौ जों रोजाबनि सिरि सिरि जिउआव उन्दुस्रि लांबाय सुबुङा बुहुम बिखायाव होननाय बे मेथाइखौ रोजाबनो थाखाय आं खावलायबाय बेयावहाय फैनानै थाबैनो रोजाबफै। अनलायग्राफोर ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफाफोर जोङो सिरि सिरि जोंनि आर्थिक जिबनाव जों उन्दुस्रिनानै दङब्ला जोङो गावखौ दानो इसोरनि थिंनायजों थाम थिम खालामो। बे सम आरो बे बोथोर आरो बे मुलुगाखौ जों रावबो मिथिया बबे समाव जोङो मा जागोन आरो जोङो बबे समाव मा जागोन आरो बबे समाव जिसु ख्रिस्ट'आ फैगोन जों फोथायारिफोरखौ लानो थाखाय आरो जों पापीफ्रा जोङो गालांजागोन। बेखायनो जों जोंनि आत्मिक जिबनाव जों सिरि सिरि उन्दुस्रिनानै दङब्ला जों गावखौ दानो थाम थिम जायो। Siri siri jiwa undusri langbai subuna buhumni haya. Siri siri jiwa undusri langbai subuna buhumni haya.
रोजाबनायनि थाखाय हामबाय होनदों। जोङो मेथाइफ्रावबो जोंनि आत्मिक जिबनखौ सिरि मोनखांहोनायनि थाखाय जोङो मोननो हादों। जोङो सिरि सिरि जिउआव उन्दुस्रिलांबाय सुबुं